Yaksima bini थाखाय thank you say last year. What should be? जिखुनु जागाना Hello friends, लोगोफोर how are you? Hope नोंसोरो मोजां दिनै जोङो मोजां tutorial लाबोदों माने metal style नि breakdown आरोना माने बेखौ गिटाराव दामगोन ओमफ्राय सफा step by step राननाय जागोन आङो दं बिरखां ओमफ्राय नोंसोरो भिडिअसखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव दे ओमफ्राय दा नोंसोर खोनासंनो हागोन आं फार्स्टआव दामगोनखौ ओमफ्राय बिनि उनाव आं पार्ट बाय पार्ट फोरोंगोन दे स' फार्स्ट पार्टआ जाहैबाय टेबुलेचर होखागोन नै गाहायाव दं टेबुलेचरखौ नायखा टेप्सआ होखानाय दं देन आफ्टर डेट फार्स्टआव नोंसोरो पाम मिउट खालामनांगोन बुजिबाय बेखौ पाम होनो माने स्ट्रिंखौ माथेनांगौ हा बेखौ अपेनाव दामनो नाङा अपेनाव दादाम माने स्ट्रिंखौ मिउट खालाम बिदि ओके फार्स्टआव 4 टाइम्स ना 4 टाइम्स दाम ओके ओमफ्राय आरोबाव 4 टाइम्स ओके देन 2 टाइम्स ओके बेनो फार्स्ट पार्ट ओके ओके 4 4 2 नेक्स्ट पार्टआ जाहैबाय 4 2 4 ओके 4 2 4 ओके मोननैजों कम्बाइन खालामोब्ला ओके 4 4 2 जोब्बाय ओमफ्राय 4 2 4 जोब्बाय नाउ नेक्स्ट 3 नाम्बारनि पेटार्नआ जाहैबाय 2 4 4 2 4 4 ओके मोनथामजों कम्बाइन खालामोब्ला ओके 1 2 3 गो ओमफ्राय लास्ट पेटार्नआ जाहैबाय माने सेकेन्ड नाम्बारनि पेटार्नआनो रिपिट फैयो ओके सेकेन्ड नाम्बारनि पेटार्नआ जाबाय 4 2 4 4 2 4 ओके 4 ओके फार्स्टनिफ्राय ओके जोब्बाय दा नोंसोरो मा खालामनांगौ बे लेसनखौ बे मोनसे लेसनथ' नङा मोनसे एक्सारसाइजखौ सिरियासलि आस्ते आस्ते प्रेक्टिस खालाम हा आस्ते आस्ते माने स्ल'लि 4 4 2 ओके 4 2 4 देन 2 4 4 देन 4 2 4 बुजिबाय आस्ते आस्ते प्रेक्टिस खालामबानो नोंसोरो आरामसे रोंगोन दानिया नेक्स्ट स्टेपआ जाहैबाय ओपन फार्स्टना जाहैबायमोन मिउटेड दा सेकेन्ड नाम्बार पेटार्न सेकेन्ड नाम्बार एक्सारसाइजआ जाहैबाय ओपन आखाइखौ माने लास्ट नट 4टा नट्स दंना डेट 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 1 2 3 4 डेट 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 थ' 4 नाम्बारखौ ओपन खालामनांगौ थिग मोनथामा मिउटेड 4 नाम्बारा ओपन ओके 3 4 1 2 3 go So like that mute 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 open okay mute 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 open okay okay बिदि दा पेटार्नआ जाहैबाय सेम सिगांनिखौ मा खालामो नोङो मिउटेड खालामदों दा सेकेन्डनि एक्सारसाइजखौबो नोङो ओपन खालाम 3 फार्स्ट नटआ मिउटेड जागोन ओमफ्राय लास्टआ ओपन जागोन ओमफ्राय नोंसोरो नर्मेल आकस्टिकआवबो दामनो हागोन ओमफ्राय इलेक्ट्रिकआव दामनोब्ला टिउनिंआ जाहैबाय ड्रप बी टिउनिं ओमफ्राय दा ड्रप बीनि टिउनिंखौ नांगौब्ला नोंसोरो कमेन्ट्सआव हर ओमफ्राय नोंसोर रोंखायोब्ला गुगोलाव नागिरदो ओमफ्राय माबाफोर सोलोंनो गोसो कुइसन सोंनो गोसोब्ला अननानै कमेन्ट बक्सआव हर ओमफ्राय बिथांनि फोरोंनायखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक आरो साबस्क्राइब थुना हो मानो भिडिअ बानायनाया बिराद गोरा इजि खामानि नङा दे बियो
4 1 2 3 go नोंसोरो माने आंनि भिडिअसखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब ओमफ्राय बै बेल आइकनखौ थुना हो जाहाथे नोंसोरो नोंसिनियाव फार्स्ट आपडेट मोनहैगोन अके कारेक्ट न अके एक्सिमोन बिनि थाखाय दैखिसे लास्ट What should we? जिखुनु जागाना आलदा गानाबो नोंसोरनो माबाफोर सोलोंनो गोसोबा आलदा songs which you all guys love No need to write this one